हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि आर्जुन एन्ड क्रिएशन यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनैनि भिडिअआ जाहैबाय निज्लागुरि निजरा इक' टुरिज्म पिकनिक स्पटआव जों यूथनि पिकनिक जानो थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। हेलो लोगोफोर, फाइनालि जों निज्लागुरि निजरा इक' टुरिज्म पिकनिक स्पटआव मोनफैबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दै जाबानो होनाय जागोन ओमफ्राय दा मोनबा रायजो राजाफ्रानो जानाय जागोन आरो
ओंखाम संग्रा जादोंना नो ओंखाम संग्रा जादों आं दे मोजां दे मोजाङानो बानायबाय जानाय नङालाय दे दा जयैनो जालायनोसै जोङो बोसोर गोदाननि नामै दे मोजां दे
बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नायसै लोगोफोर। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। आरो बेजों लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।